जिनै बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंनो साखाफारा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसे खाग्राबारि गेलेमु आफादनि बानजायनायाव फैगौ 4 सेप्तेम्बर खालारनिफ्राय जानो गोनां खुंगा 29/10 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ खाग्राबारि जनता गोजौ आरो गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनो थाखाय साखाफारा जानानै दं। बे खुंगा 28/10 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर गेलेनाय बादायलायनायाव आसामनि मुंदांखा गेलेगिरि आरो बड'लेण्डनि मुंदांखा गेलेगिरि हान्जाखौ लाबोनाय जागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों खाग्राबारि दख'रा बर' फरायसा आफादनि आफादगिरि रमेश चन्द्र बर' बिथाङा। निउज डेस्क रिपर्ट निउज 24 बड'लेण्ड। गिबियावनो बेलासि समनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। नैबे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों जे खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसेनो जे खाग्राबारि गेलेमु आफादनि बानजायनायाव नैबे खाग्राबारि जनता गेजेर आरो गोजौ आरो गेजेर जा गेलेथिलियाव जोंहा 19 बड'लेण्ड मुंख्लं बिथांमोननि गोसोखांथियाव जोङो जोलुर बादायलायनाय होयो आरो बे बोसोराव जोंहा खुंगा 28थि बोसोरारि जागोन आरो बियो जोंहा नैबे फोथारावनो एखे फोथारावनो जोङो फैगौ 4 सेप्तेम्बरनिफ्राय जोंहा बे बादायलायनाया जागोन आरो बे बादायलायनायखौ गाहामै गाहाम खुंफुंनो थाखाय जोङो दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बानजाय आफादजों जोङो ज'यै जोङो दिनै बायदि रोखोमनि हाबाफोरखौ जोङो दिनै मावगासिनो दङ आरो जोंहा दिनै बे बादायलायनाया जोंहा गाबोन सानसेल'सै आरो बे समाव जोंनि जि मोनसे साखाफारा बे खेलाखौ खुंफुंनो थाखाय जोङो दिनैनि समाव बेखौनो जों फोरमायनांगोन आरो खोब मोजाङै जोंहा मावफुंजागासिनो दङ आरो बे समाव आं बेखौ फोरमायनो नागिरदों जोंहा बे जोलुर बादायलायनायाव आसामनि जोंहा मोन 8टा गोहोगोरा बादायारि बिथांमोना टीमफोरा बेवहाय बाहागो लाफैगोन आरो बे बादायलायनाया जोंहा स्टेट लेभेलनि जागोन। आं बे समाव नैबेखौ आं फोरमायनांगोन बे खेला गेलेनाय बादायलायनायाव जोंहा आसामनि मोनसे मुंदांखा टीम जोंहा गुवाहाटी ग्रीन भेलि बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो जोंहा जोंनि BTC ओनसोलाव थानाय गोहोगोरा मोनसे दोलो जोंहा इउनाइटेड चिरां दुवार FC बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो बिदिनो गासै मोन 8टा गोहोगोरा टीमा बावहाय बाहागो लाफैगोन। हांख्रायनायखौ सनमान होनानै बिथांमोना जि बाहागो लाफैगोन आं बिनि थाखाय बैफोर दोलोफोरखौ आङो गिबियाव आङो साबायखर बावहरग्रोयो। बे समाव आरो बेजों लोगोसे आं मेसेज होनो नागिरदों जों बे खेला गेलेनायनि बा गेलेहोनायनि बा बादायलायनाय होनायनि आन्दोआव जोंहा मा दङ जोंहा बेजों जोंहा मा मुलाम्फा जादों बेखौ आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। जोङो बे ओनसोलाव मोनसे अनलायनाय बे ओनसोलाव जोंहा खौसेथि लाबोनो आरो जोंनि जे मुंख्लं बिथांमोननि मुंखौ जोङो बुहुमाव अरायसम गोजोर लाखिनो थाखाय जोङो बे खेलाखौ जोङो अरायसमबो जों होलांबाय थागोन आरो होबाय थानांगोन आरो बे समाव आं बेखौनो खावलायो जोंनि गासैबो गेलेगिरि नायगिरि बा गेलेमु बिथिंखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौ आं दिनै खावलायो जाहाथे बयबो नैबे जोंनि मुंख्लं फोरनि मुङाव जि मोनसे जोलुर बादायलायनाय होनाय बेवहाय रावबो बाया मुजुमा रावबो जाहाथे बेवहाय बायदिसिना साननायखौ ज्राब गारनानै मोनसे खौसेथिनि माबाखौ बान्दोखौ जोङो गोरा खालामनाय थांखिजों मोनसे इउनिटिनि मोनसे बाथ्राखौ गोसोखांनानै आरो मोनसे गोजोन मोनसे परिबेस जोङो बारहोनानै मोनसे जौगानायखौ जोङो बारहोनो हायो आरो मुंख्लंफोरनि जे मोनसे सिमां जे मोनसे बिथांमोननि आदर्श
बेखौ अराय सम गोजोर लाखिनो थाखाय जों बेखौ होनाय जादों आरो बेनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ जोंहा गेलेनायनि बिथिङाव जोङो इनकारेज होनो थाखाय थुलुंगा होनो थाखाय जों बावहाय बेखौ लानाय जादों आरो बे समाव आं बेखौ खावलायो जोंहा नैबे प्लेग्राउन्डनि गेजेरजोंनो आरो नैबेबायदि खेलानि गेजेरजोंनो जोंनि गेजेरनिफ्राय नैबे खाग्राबारि हालामनिफ्राय गोबां गेलेगिरि बिथांमोना दिनै आर्सारियावनो होन दिनै फुटबलावनो होन दिनै बोलुर गेलेनायावनो होन गोबां लाइमोनफ्रा दिनै जौगालांबाय दिनै हिमानि बर' माइनाव नार्जारि बिथांमोननि प्रमिला बर' बिथांमोननि मुंखौ जों गोसोआव लानो हायो दिनै बोलुर गेलेनायाव जोंहा बेनिफ्रायनो जोंहा बेथेर बर' बिथांमोना दिनै गोजौ लेभेलाव दिनै गेलेगासिनो दङ मानोना बे एखे फिल्डआवनो जोंहा बेवहाय जानुवारियाव जोंहा अन्थाइगोरा बड'सानि मुङावबो जोंहा मोनसे इन्टारनेसनेल लेभेलनि जोंहा जोलुर बादायलाय होनाय जायो ओंखायनो बे समाव आं बेखौनो खावलायो जेन' Come to News 24 Bodoland, News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks.